दे होनबा सेल बोराय थांलायदो आंबो थांसै। औ दे जाय दं सरि दे आं नोंनो दिनै फैसा होनो हानाय नङा आंनाव फैसायानो गैया जादोंसो। आयु जाम्बा जेबो नङा बेखौनो सरि होनना बुंलायनांगौ आरो। हा नोंलाय अबेनिफ्राय फैसा मोनबाय थानो दे आरो नोंनो नोंसा आइ आफाया होबायानो दे ओमफ्राय आंनो होबाय थाबाथ' बिसोरो सोक जागोन दा नोंनि फैसाया जुदि जोब्बाय थायोबा सोक जागोन ना। औ नंगौ नंनायालाय फैसायालाय गैजायै नङा 50 थाखा दङ नाथाय आइया आग्लायनायफोरखौ नागिरबावो। दे जेबो नङा दे ओमफ्राय ओइ सेल बोराय मालाबा जोंहानाव थांनिथ'। नोंसानियाव आयौ रायजागोन थिखोन आं। थगायना फैबानो जाबाय आरोहाय सेंग्रा लोगो होननानै सिख्ला होननानै बुंनाङा। ओमफ्राय नोंसाया रायबालाय? रायाहाय मा जोंहा बेफोरबायदि नङा। ओमफ्राय नोंसाया सिनायाबालाय आंखौ? आया बोरै सिनाय हानांगौ जाखो दे जोंफोरखौ नुनायाथ' जोंफोर उन्दै उन्दैसोमोन गोरलै गोरलै दाथ' आरो जोंफोर सेंग्रा सिख्ला जालायलांबाय अबाव सिनायानो दे। अबेसे नंमारगौ। थाङोना जोंहानाव आलासि जानो? साननाय नायनि र'। जेबो साननाय नायनाङा नोङो सेल बोराय जोंहाया जेबो बुङा लोगो होनना बुंगोन ना आरो स्कुलावथ' सेंग्रा सिख्ला लोगो जाखायो। दे जागोन दे मालाबा थांगोन दे। औ नोङो रायजानो गिनाङा दे जोंहाया राया आंसो उल्था रायो जोंहा इखौ रायो देनाय फंसे फंनै थेवब्लाबो आंसो बांसिन रायबावो जोंहा इखौ। रायनाङा हामा बिमाफोरखौ रायबाय थानो। हामानोथ' होनबा रागा फोजोंबाय थायो। हामालै जायदं नों मानो रायबाय थायो नोंसाया नोंखौ मोजांनि थाखायसो बुङो मोनथिबाय बुंबाबो नों आरो बेखौनो रागा जोङो आरो। औ रागा जोंलायलाङोहाय आंबो बाराद्राय बकिबाय थाबा आंखौ बारा बकिनो हायाथ' आया आं रायो उल्था। हामा हामबाबो हामाबाबो रागा जोंबाय नालाय रायबाय। फैस बिदिजों जायो नामा हामा आंथ' आइया जुदि आंखौ रायोना आं जेबो बुङा सिरि सिरि थाबाय थायो। नोंसाया नोंखौ रायसोयो न'? बिदिथ' एसेबां राया थेवब्लाबो ओरैनो मालाबा मालाबा। नंगौ नामा मोजां दे बिदिबा दे होमबाना थांसै दे गोबाव जाबाय। औ दे थांदो जोंहायाबो बांद्राय गोबाव जाबाथाय आंखौ रायगोन। दे दाखालि नों फैसा होनायानो दङ र' बेजोंनो बेटारि गारियाव थांसै आं थमथम गारियाव। औ दे थां। नों मानसिया जोबोर गियानिथार मारलै सेल बोराय बेनिखायनोथ' आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। आंनि बेस्ट फ्रेन्ड होनबाथाय नोङो आरो फ्रेन्डनिख्रुइबोसो बांद्रायसिन। आंनो पापि मालाबा बिमा फिसासिबां अनज्लायना थायोमोन गदायबाबो नाथाय आं फैनाय लोगो लोगो गैला बिसोरनिया मोजां सोमोन्दोआनो गैला एसेबो। आं दा मा खालामनो थेवब्लाबो खबाइसे मादैया एसे माइरंखौनो मानो होआसै। आगै अम्बिके हागौबा आंखौ निमाहा हो आं माइरंखौ लाबोनो हायासै। मोनथिखादों हों आब' आं गासैखौबो खोनाजोबदों आंनि थाखायनो बेफोरबायदि जाजोब्बायलै आब' दिनै आंनि थाखायनो रानना थानांगौ जाबाय नों आब' दिनै आंनि थाखायनो नोङो नोंसाजों माइरं होजायासै आंनिनो गोरोन्थि गोजालै आब'। आगै अम्बिके नोङो बेफोरखौ बुंबाय थानाङा नों बेफोरखौनो साननानै गोसोखौ गाज्रि खालामना लानाङा जेबो नङा बिसोर माइरं होबाबो जेबो नङा आफा दङना आं आफानियाव फैसा बिगोन आइया अनाबाबो आफाया अनगोन आंखौ। नाथाय आब' मादै खबाइस्रियाथ' बुंदोंमोन जुदि नोंनो नोंसा आफाया फैसा हरोबा न'खौ नागारना थांगोननो माथो आरो नोंसा आफाजों सोमोन्दो सिफायगोन होनना बुंदोंमोन माथो आब'। सिफायनो हाया बिसोरो सिफायनानैलाय अबाव थांगोन ओरैनो बुंदोंल'सो बिसोरो आरो सिफायबाबो सिफायथोंसै आङो आफाखौ बुंदोंमोनानो फार्स्ट टाइमावनो हाबा खालामनाङा होननानै। बुंनो थाङोबा गदाया जेब्लाबो गदायखा गावनि असे बिमा बायदि जानो हामारा रावबो गावनि असे बिमाया मालाबाबो गावनि फिसाफोरखौ राननायखौ नायना थानो हाया। बे आइ खबाइस्रिया मोजांबासो मोजां गाज्रिबा बेसेबा गाज्रि नाथाय बिमाफोरा बेफोरबायदि नङा गावनि असे बिमाफोराना फिसाजो फिसालाफोरा जेसेबां दाय मावबाबो ना निमाहा होखायो अनालासिनो थानो हाखाया नाथाय गदायफोरा बेफोरबायदि नङा मोजांबासो मोजां आइ एसे गाज्रि जाबानो एसे दाय मावनाय बायदि मोनबानो गैला गैखाला अननायानो गैखाला। थांथों आफाजों सोमोन्दो सिफायनानै थांबाबो आंहा जेबो लोब्बा गैला बिसोरजों दिनै जाबायसे बाथ्रा खोनासंहोदों बिसोरो आंखौ माइरं एसे लाबोनो नागिरनायखौनो आङो बिसोरो होआसै नाबेमोनखौथ' बादहो नाथाय आइ खबाइस्रियाथ' सासे बिमाना सासे बिमा जालायनानै फिसाफोरनि उखैनाय गांनाय बेफोरखौ मानो मोनथियाखै बियो ममतायानो गैया नामा बेनियाव मोजांबासो मोजां गाज्रिबा माने राननानै थैना थानोबो होनो हागौ दिनैसो मोनथिबाय आं बेनि गोसोखौ दिनैसो बुजि मोनबाय।
आरो डाइरेक्टलि फिसाजो फिसालानि बाथ्राखौ लानानै नोंखौ मानो बेफोरबायदि बाजारि उनु होननांगौ आरो नोंसा आदानि फिसालाखौ नोंनि गथ'सो बुंबाय थायो आंनि फिसाला नंमारानो बियो मानो बिसोर फोथाया आरो आब' गुमा कफिया मोजां नंखायामोन गोसोआनो बोरैबा सनसल टाइपनिखामोन बियोसो आंखौ थगायदों आं थगायाखै आरो ना बिनियासो मोजां मोननाय दंसैमोन आमदानि आंनियासो गैयामोन सासेबो आंना बेनो फार्स्ट बेनो लास्ट मोजां मोननाय मानसिखौनो आब' नाथाय बै मानसियानो आंखौसो उल्था बिमामोननि सिगाङाव बाजारि माबारि होननानै लागायना होदों र' आङो आफानि सिगाङाव लागायजोबना होगोन र' बिसोरखौ होखारहरनो होगोन आं मानो लाखिबाय दङ बिसोर सानैया गैयामोनबा बिसोर सानैखौ जुदि लाफायामोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन दिनै आरो आं जेब्लायबो अनज्लायनानै थानो गोसो जायो नाथाय बिसोर सानैयानो माबा आंगा मांगा लागायना होबाय थायो आंखौबो सानसे समाव मा लागायना होआखैमोन बै समावबो आइया आंखौ रागा जोंदोंमोन मिथिगौ ना नाथाय दा एसे मोजां जाफिनदोंमोन दा आरो नै लागायना होलानै दाथ' गैलायानो आगै नोङो ओंखाम उखैदों न' उखैनायालाय उखैदोंमोन आब' नाथाय मा खालामबावनो मादै खबाइसे मोना एसे माइरंखौनो लाबोनो होआसैबा आरो आगै आङो गामियाव थांना फैनो र' बै आनै लानायाव लायनो थांनि र' आङो न' खाथिनि आनै लानायाव आं दाहार लायनि होगोन आरो आब' औ होखायो बिसानि आनैया मोजां मानसिया नों टेनसन लानाङा आगै आं दङ ना दे नों थाथ'नाय आं लायनि र' औ दे होमबालाय थां आब' आं कुकारखौ सुना दोनखादोंमोन आरो सारायखौबो दे आं लायना फैनि र' माइरंखौ औ दे गेसाबो माथो जोबसिगोननो माबासो अरावसो संनांसिगोन बनजों दायो बन नागिरनांगोन र' आब'जों नङाबा गेसा जोबना होबा मा जागोन बिथिंजाय आरो अखाबो फैहां कंग्रेचुलेसन नोंथाङा प्रेगनेन्ट औ 3 months जाबाय मोखांखौ गामियाव गैयालै आं बै सानखालि आंखौ बियो जिनाहारि खालामदोंमोन ना बै साननिफ्रायनो प्रेगनेन्ट खोना आङो थेवब्लाबो आं मिथियाखैमोन बोरै मिथिनो दे आङो आं मालाबा प्रेगनेन्ट जाफेरदों नामा प्रेगनेन्ट जानायखौथ' बारहो दिनैहालागै रावबो सेंग्राजोंनो मोजाङै गोसथोलायफेराखै गोसथोनो सानदोंमोनबाबो रावबो सेंग्रायानो आंखौ फात्ता होफेराखैमोन बै गोबोरखि मोखांनि अनगा बिमा जानो गोसो गैयामोन बै गोबोरखि मोखांनि गथ'नि बिमा जानो गोसो गैयामोन आं जालारि सिरि सिरि प्रेगनेन्टसो जाखुमाना दङनो आङो बालनि जिउआव आं मा गोरोन्थि मावना लाखोब्रा बिबारि उसुलफोरनि फैसाखौ थगायनानै जायामोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन आं दिनै बै मोनसे गोरोन्थिनि थाखाय मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो आंखौ एसेबां गिदिर साजा होदों भगबानफोरा दुनियाव एसेबां पाप मावै जागासिनो मानसि बुथारै जागासिनो सिखाव खावै जागासिनो बिसिनि आंनि जिबन जाया भगबानफोराबो खानासो खोनालै बाल गाज्रि मानसिफोरनो पाप नाङा जोंफोरबायदि मोजां मानसिनावसो नाङो पापफोरा गोबोरखि मोखाङा खम खुसि जागोन ना हाथायानो लोमनाय नङा खोना दिनै पापिया थैनो रोङिया थै जाद्रायासैलै बालाखोनि आं बोरै गथ' जोनोम होगोन आं जेबोखौनो मिथिया आरो गथ' जोनोम जाबा ओरैबायदि खस्थ' जायोनो ओरैबायदि साखायोनो आं बोरै थैजोबना थागोन आरोथ' सिवजारि ना मा खालामोनो उदै हाखावनो आयु बालाखोनि आं गिसिनाय मोनजोबबायहाय बै गोबोरखि मोखांखौनो आङो सल' हिनजावफोराल' प्रेगनेन्ट जाबाय थायो बै हौवाफोरा मानो प्रेगनेन्ट जाया जों हिनजावफोरासो बेसेबा हारा खास्ति जानांगौ बै हौवाफोरा साला आजादि जेबो खस्थ' गैया बिसिनिया हाबा जाखांनायनि उनावबो जोंफोर हिनजावफोरना ओरैबायदि खस्थ' नाम्बा आं गिनाय मोनसिबाय आरो खर' गिदिंगोन बाल गिदिंगोन सैथारलासो आं ओरैबायदि खास्ति ओरैबायदि साजा मोनबाय आं गिनाय मोनसिबायहाय आं बाल मास मोनथाम जाबायानो गथ'आ माथो 8 मास 9 मासफोरावनो जायोनो बालाखोनि आंना माथो बारा दिन गैला आयु बाल गिनाय मोनसिबायहाय मा खर'नि प्रेगनेन्ट जालाबायनांगौ आंलाय बै सन्सुपितखौ गारनायाव गैया
आं मेंसोबाय आरो आखाया सासोबाय बन दाननाया। आं हाथ'लालै आयै। ए हाला थाङो मालाय दसे जिरायथां। औ हाला आं आयै आखाया सासोबाय। आं मालाबाबो बन दानफेराखैबो खनफेराखैबो नालाय बेनिखायनो एसेयावनो मेङोबो आरो आखाइफोराबो सायो। दा नोंसोरनिया उइभास दङना आयै बेनिखायनो जेबो मोना। दे थां मोनथिगौ आङो उन्दुहैथां दसे जिरायथ'। मालै बन आथिथाम दाननायाव नोंनि आखाइया साबाय आरो मेंबाय। बिदिबालाय बोरै संसार जागोनलै नोङो सनिया हा? बन आथिथाम दाननायावनो जुदि नोंनिया आखाइ सादों मेंदों। होनबा बे बोथोरा जेबो गेरेन्टियानो गैया माला मा अखा फैयो माला मा बारहुंखा फैयो। आथिथाम बनानो जायो नामा? दानबाव आथिथाम बनजों जाया बे। दानो जुदि 10 दिनसो अखा फैना होयो हा? मा जानो नागिरदों? माजों ओंखाम संगोन? देहाय दे एसे जिरायथों दे उन्दुथों मानसिया मेंदोंनो। आरो बेफोर खामानिफोरखौ मावनाय अयभास गैयाना बिहामजोनिया मेंखागोन आखाइफोरालाय साखागोन। जोंनियाबो फार्स्ट टाइमाव सायोमोन आरो मेङोमोनबो। नोंसोर मावनो हागौबा बियो हाया नामा? नोंसोरबा बैसो जाबावनायबावसो। बांद्राय बुंबाय थानाङाहाय नोंबो थाथो दे जिरायथों माथो जाखो एसे जिरायथों उनाव दानगोन ना। आखाइ जादों होननायखौ मोनथियाखै नामा? नोंलाय नोंसो दाननांगौ माथो जोंसो दानना जाहोनांगौ हा? अबाव आदा मारिनो थांनो नागिरदों नोङो? दिनै नोंनो बन सिनना होनाय रुवाबो दंखायो। नोंथ' आरो सेंग्रा मानसिसो बोलो दङ मिथिबाय। रुवाजों थाब्ला सिनखावनो हागोन। मालायखौसो बुंबाय थायो नोंबो। मालायखौसो सहस नुयो नोङो। ओमफ्राय गाव मावबासो मोनथिगोन मिथिबाय। सिगांलाय माथो बनफोरखौ सिनना होयोमोन नों दा मानो एसेबां बादुला जालांखो? हाबा जाबाय दा मावनांगौसो खामानिफोरखौ उल्था माबा बादुलासो जासिनबावबाय। सोरथ' जबरदस्ति हाबा जाफैनो होदोंमोनब्रा आयै? आं हाबा खालामदों नामा हा? आंनि मर्जियै आं हाबा खालामदोंमोन हा नोंहामजोखौ? बेफोरखौ सानबाय थाबालाय मा जानो दा हाबायानो जाबाय आरो नोंसोर सिगांबोथ' गोसोथोलायखायोमोन ना। बिहामजोआबोथ' नों सिगां गोसोथोयोमोनखायसो फैदों बेबो। बेफोरखौ सानबाय थाना जेबो लाब गैला आबा। आरो मा न'आवनो बेफोरबायदि थाबाय थानोसै नामा? थांदो बबावबाफोर खामानि मावनो मालाय मानसिफोरा थांजोब्बाय। नै मालाय खलानि फिसालायाबो थांबाय बान्दारनि फिसालायाबो थांबाय। नोंहासो मानो थाङासै हा? आरे थांगोना सम दङ माखौ बखिबाय थायो नोंबो आयै? बखियाबा सोरनि बिमायाथ' फिसालाफोरखौ बेफोरबायदि न'आव बेखार थाबाय थाबा मोजां मोनोलै? रावबो मोजां मोननाय नङा। बिहामजो नोंहाबो माथो नायबाय थाखो? थांदो उन्दुहैदो। आं एसे जिरायहैथां। आथिथाम बन दाननायाबो सहस नङा आंबो मिथिगौ आखाइ सायो मेङोबो। थां। औ जागोन दे आयै। आयै बांद्राय नोङो नोंहामजोनि साइड जाबाय थानाङा दे। रावनिबो साइड जायाखैलै आङो रावनिबो साइड जायाखै। दा बिहामजोआ मेंदोंना आखाइ सादोंनो एसे उन्दुहैबा मा जायो दे? आरो नोंलाय होमबालाय मानोथ' बनफोरखौ सिना होआ हा? मानो बेखार थाबाय थायो? आयै नों मानो बुजिया? आं सनिया बिफानिफ्राय लासैनो गारिबो गंसे बिगोन। ओमफ्राय बे गारिखौ गिफ्ट हरबानोथाय आङो गारि सालायग्रा जासिगोन। आं बरावबो खामानि मावनो थाङाबाबो जासिगोन। ओं मोजां खोनादों आबा। बिसानि सम्पतिखौनो नोङो सानै थाबाय थादों न'आव। हरा नोंनो जेबो गारि सारि मिथिबाय? नों बेफोरखौ साननायखौ बाद होदो। आरो बिबाय थानांला लाजिनाय मोनबाय आङो। मा सानगोन दे? माला बिखोब्रा? दालागै फनखौनो खालामनो हायाखै माथो न'आव। साला मालायबा गुबुनफोरनि हिनजावफोरा गथ' न'निफ्राय सम्पति लाबोयो। जानो गैयिफोरानो बे सनिया लाथ' आरो एसेबां धोनिखा। मालायनि सम्पतिफोरखौनो बांद्राय लब खालामबाय थानांला मिथिबाय? 50,000 फैसा लाबोखादोंमोन माथो बियो। आरोलाय माखौथ' एसेबां लुबैबाय थादों? आं मिथिया आंनो नांथारगौ। आंनो ना फालें सियार गद्रेज सकेस फ्रिज आरो गारि बेफोरखौ नांथारगौ। मा जाबावगोनहाय बेजोंबो मानसियानो माबा बोरैबा जालांथारबाय। मा सानगोन बिखौ? आंखौबोसो सानफ्लाय लांगोन बिसोरो। फार्स्ट टाइमावलाय आंबो एसे मोननो लुबैदोंमोन लुबैनाया। थेवब्लाबो आरो माखौथ' होआबालाय होआ आरो होगोनबालाय होगोन माखौथ' एसेबां जबरदस्ति खालामबाय थानांगौ। होबालाय आंबो मोजां मोनगौमोन। थेवबाबो आरो बेफोरबायदि जबरदस्ति खालामबाय थागोन नामा? दा गथ'आ न'आव फनखौनो खालामनो हायाखै। थेवब्लाबो 50,000 फैसा लाबोदोंआनो। आरो फन हरथ'आ होनबाबो हर बुंबाय थायो जबरदस्ति खालामबाय थायो बिहामजोखौ। आरो मालायखौसो सहस मोनो गाव गैया हले बनखौनो सिना होला। बिहामजोआबो आरो दा धोनि न'खरनि फिसाजो बेफोर खामानिफोरखौ मावफेराखैबो दांफेराखैबो। आखाइफोराथ' सागोनानो आरो मेंनायथ' मोनगोनानो। बेखौबो बुजिया। डक्टराबा दा मा बुङो माबा जामारदों लाफाथिया आं हमनानै मोनलालै। आं दा गिनायसो मोनसोदों माबा जामारदों। बिखाखौसो दुब मोनगासिनो आंहा। सानफ्रोमबो गोबायो खर' गिदिङो। माबा बेमार बेफोरो मोनथिलाय लांला आंबो रखर। आबा
सफैबाय जोंफोरो। मा होनखो डक्टरा आयै मा होनखो मा जादोंनो? आबा माबा बिहामजोआ बिमा जासिगोन आरो नों बिफा। आङो बिबै। मा होनदों आयै आं बिफा जासिगोन? औ आबा आं बिबै। आङो दाखालिनिफ्रायनो सानखाबाय थादोंमोन आबा, नाथाय आं खिन्थायाखैसोमोन। बिहामजोनिया खर' गिदिंनाय गोबानाय जानायावनो सानखादोंमोन आङो बिहामजोआ बिमा जासिगोन होननानै। थेवब्लाबो खिन्थायाखैसोमोन आं आबा। आंलाय बेखौनो मा बेमार जादों होननानै गिबायसो दंमोनलै आयै। आं दा गोसोखौ ओरैबायदि स्रां मोनबायना, फारसेथिंजाय आरो ओरैबायदि खुसि आं बिफा जासिगोन आयै। बिफोर नोंसोसो खुसि जादों र', आंसो मिथिगौ आंनि बेसे गिबाय दङ। जिउआनो थोर खनफिगासिनो। साननैसोनि उनाव उदै हाखाव जासिगोन आङो। नोंसोरलाय मा बुजिनो आंनि दुखुखौ, आंनि गिनायखौ, बाल मानसिफोर। गब्लियालाय आबा गब्लिया उन्दुना दं खोना आयै बियो। आं खिन्थाहैनि र', बिमानै जासिगोन नों होननानै बेसेबा खुसि मोनगोन बिबो। थां आयै थां। ओइ आं जोबोद खुसिलै मिथिगौना, जोंफोर सानैया बिमा बिफा जासिगोनबा। लाब गैया नों बांद्राय खुसि जानानै, मिथिबाय गोबोरखि मोखां। मानो बेफोरबायदि बुंदोंब्रा एसेबां खुसिनि दिनावबो? जेबो खुसि मोनाखै आं मिथिबाय। रायखावना होनोसैलै बालाखौनि, ओरैनोबाबो दाथ' आंना पावारा बांद्राय जाबाय। मानो होनबा आं दा प्रेगनेन्ट, आंखौ रावबो होखारनोबो हाया जेबो बुंनोबो हाया। बेनिखायनो दिनै जेसेबां हायो एसेबांनो रायखावना होनोसै आं बे गोबोरखि मोखांखौ। ओइ गोबोरखि मोखां, नों मानसि एसेबां बुंगा, नों आंखौ मानो जिनाहारि खालामनाय मोनो हा? नों जुदि बै सानखालि आंखौ जिनाहारि खालामामोनबा आं दिनै प्रेगनेन्ट जानाय नङामोन। नोंखौ ना गोबोरखि मोखां। हामाब्रा सना, मानो एसेबां रायखो आंखौलाय? सिगांफोर जालांबाय आरो बेफोरखौनो साननानै गोसोफोरखौ गाज्रि खालामबाय थागोन नामा? आरो आंखौ रायबाय थागोन नामा बेफोर बाथ्राफोरखौनो लानानै? दा नै जोंफोर बिमा बिफायानो जानोसै। रायनाङालै सना, मोजाङै अनज्लायलायनानै संसारखौ जालांनोसै। संसारखौनो जानो गोसो गैया आंहा, बेबो नोंजों। सोर प्रेगनेन्ट खालामनो होनायमोन हा आंखौ? सोरनियाव सोंनानै? आरो जुदि नोंनो एसेबां गथ' नांगौ जादोंबा नों गावनो प्रेगनेन्ट जागोन ना, आंखौलाय मानो प्रेगनेन्ट खालामदों नोङो? बेफोरबायदिलाय अबाव जायोब्रा? हौवा मानसियालाय अबाव प्रेगनेन्ट जायो, अबाव खोनादों नोङो हा? मानो जाया? माथो निउसफोराव नुलाबायो हा? नोंबो जानो हायोना बेफोरबायदि, मानो जायाखै नोङो? बे निउसफोरनियालाय मा, आंलाय मा मोनथिगौ दा? मालायबा मा जन्थ्र मन्थ्र खालामनानैबा माबोरै जायो आंलाय दा मा मोनथिगौ? आरो मालाय थाखा गोनां फैसा गोनां मानसि बिसोरो। थाखा थाबालाय मा हौवायाबो हिनजाव जानो हायो, हिनजावाबो हौवा जानो हायो। बांद्राय लेक्सार होबाय थानाङा आंनि सिगाङाव। नों आंखौ मानो प्रेगनेन्ट खालामनाय? आं बिमा जानोनो गोसो गैयामोन मिथिबाय। आरोथ' नोंनि गथ'नि बिमा जानो एसेबो गोसोआनो गैखाया, 0%। जोंदा साला बैथाला, नों मानो इसेबां बैथाला? आरो मोनसे बाथ्रा कान खलके सुन', प्रेगनेन्ट जाबाय जाहाथे नोङो फैसाफोरखौ जमायदो मिथिबाय। मानोना आं सरकारि हस्पिटालाव थांनो हाया, आं गियो। प्राइभेटआवसो जोनोम होगोन आं। प्राइभेटफोराव मोजाङै नायनो, सरकारिफोराव मोजाङै नायानो, आं खोनानाय मोनसोदों। आं बेनिखायनो आङो सरकारियाव थाङा दै, आं बुंना दोनखाबाय। फैसा जमायनोबा जमाय गोख्रैनो 1 लाख। 1 लाख? जोंबो एसे गोरिब मानसियालाय 1 लाख फैसा अबेनिफ्राय बुथुमनो, अबेनिफ्राय मोननो? होनबालाय आं थैनांगौ हा? खथ'क मानसिनि खुगानिफ्राय खोनादों आङो, सरकारि हस्पिटालाव मोजाङै नायानो। आं गियो, आं जेबो मिथिया दै गोबोरखि मोखां। सरकारि हस्पिटालाव थाङा आं, प्राइभेटआवसो थांगोन। बुं, दानो बुं, गिनो बुं। नोङो आंखौ प्राइभेट हस्पिटालाव लांनो हागोन ना हाया? बुं, प्राइभेट हस्पिटालाव आंखौ डिलिभारि खालामनो हागोन ना हाया? नङाबा खिन्थु खोथाया दिगदार जागोन। जागोन दे, हागोन दे, नोङो सिन्था खालामनाङा। होनबालाय माथो हा? आरो ओंखाम सङारे, आं बुंना दोनखाबाय। बेफोरबायदि अबस्थायाव ओंखाम संनाङानो, खामानि मावनाङानो। बांद्राय खस्थ' मावहोबाय थानाङा, ओरैनोबा मानसिया खर' गिदिंदों मिथिबाय। फैसा जमायनांसिगोन होमबा। 1 लाखसोथ' 1 लाख नङाबाबोथ' 50-60 हाजारा नांखागोन। अबाव मोननोब्रा? दहाय खुसि जासोदोंमोन, दा एसे बोरैबा मोनबायलै गोसोखौनो। फाग्लाया माखौ एसेबां गिदों? हिनजावफोरा सरकारि हस्पिटालावनो गथ' जोनोम होयो, बियाबा माखौ एसेबां थैजानो गिखो? ओरैनोबा माथो थैनो जाबाय थायो। दा नै थैनायानो गिलायबाय। मा सिमां नुलाबायखो आं बेफोरखौ? मानो नुदों आं बेफोरखौ? आं जुदि बेफोरबायदि थाबाय थायोबा सानसे समाव हारसिं जागोननो।
मानो बेफोरबायदि सिमां नुदों आं? मा नंगौखौसो नुमारदों नामा आंलाय? बोरैबा मोनसोबाय आं नुनानै। सानसे समाव आङो हारसिं जामारगोनबो खोना। आइ आफामोनाथ' सानसे नङा सानसे थैखागोन। आरो बिबारियाबोथ' हाबा जाना थांगोन। टिल्लुआबो हाबा खालामगोन। अब्लानि आङो हारसिं जामारगोन। मानो होनबा आंखौ टिल्लुनि हिन्जावाबो मोजां मोननाय नङा बेफोरबायदि थाबाय थाबा। आं जुदि बेफोरबायदिनो हाबा जायालासिनो थाबाय थाबा सानसे नङा सानसे हारसिं जामारगोन आं। नङाबा आं अनजालुजोंनो थांनोसै खोनालै। अनजालुजोंनो मोजां जाहैफिननोसै आं। आं आंनि इयुननि थाखाय आं अनजालुजोंनो थांनोसै। थांफिनसै आं बेजोंनो। मा थिक दा मोजां जानोबो हानाय, सिगांनि बायदि नंलाबो जानो हानाय बियो। खेबसेखिनिखौ निमाहा होनानै थांथारनोसै आं बेजोंनो। अनजालु, आं नोंजों थांफिनसै। अनजालु, आं नोंजों गाबोन नङाबा समफोरनो थांसै। सिगां जालांनाय जाथायफोरखौ बावलांजोबनोसै आं। होनबाबोथ' आंखौ रावबो बादा होखाया थांबाबो। थांनायखौसो नागिरबाय थायो आइमोनाबो आफामोनाबो बिबारिमोनाबो। आंबोलाय आरो बेसेबां बेफोरबायदि थाबाय थानो। बिबारियाबो मालाय मास मोननैनि उनाव हाबायानो जासिगोननो। सिगांफोर जालांबाय आं गासैखौबो बावलांजोबनोसै। अनजालु, आं नोंजों थांफिननोसै। आरो अनजालु, नोंबो आंखौ दाबो हास्थायो। जागोन दे, आंबो थांसै नोंजों। खेबसेखिनिखौ निमाहा होथारनोसै। बिबारिनो खिन्थानि र', बेसेबा मोजां मोनगोन बियो। बिबारि, अबाव थांखो? बोरमासो नायनो थांबाय खोना। बिबारि! ज' लोगोफोर, नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों? आङो दिनै अनजालुखौ निमाहा होबाय। नोंथांमोना अनजालुखौ निमाहा होनायनि थाखाय मोजां मोनदोंना मोनाखै? कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। आरो जुदि मोजां मोनदोंबा लाइक हरबानो जाबाय। दे लोगोफोर, जायबा मोजां मोनदों लाइक होबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर, थाथ'लायदो ना? दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ। बिबारि!